गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आरो एक्सपार्ट कमिटिनि सोद्रोमा जानानै मागो दमासिनि गोजोन हामलायथिखौ बावहरग्रोदों। दिनै बेवहाय सारा आसाम आरो मुलुगनि बर'फोरा बेहाय 10,000 बागुरुम्बा दोहौनि जा हाबाफारियाव बाहागो लानो फैदों फ्राय सफैजोबनो हाबाय मोजाङैनो। आरो दिनै बेनि फुंबिलियावनो जों इसोर सिबिनायजों लोगोसे बोराइ बाथौनि मुं लानानै जों बेवहाय आर'ज गाबदोंमोन। आरो बे गासैबो प्रग्रामा दिनैनिफ्राय जागायनानै 17 थारिखनि जा बागुरुम्बा दोहौ बेयो जाहाथे मोजाङै मोजां बिश्व दरबाराव बर' हारिनि जा हारिमुनि जा बागुरुम्बा दोहौखौ जोङो सिनायथि मोननायजों लोगोसे बेवहाय बाहागो लाफैगोन भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा माननीय बिथाङा आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बेहाय बाहागो लाफैगोन। आरो बे गासै बर'नि बे बागुरुम्बा दोहौखौ बिश्व दरबाराव लांनो थाखाय जा आसाम सरकारा जाबायदि नारा नाथा नाजादों आरो बेखौ जों बर' हारि हिसाबै गमामायैनो गोजोननाय मोन्दों। बेयो जाफुंसार जागोन। आरो बेहायनो बयबो गावबा गावनो बेहाय बाहागो लाफैदों। जायगा जे डिस्ट्रिक्ट लेभेल, आनसलिक लेभेल, गामि लेभेल आरो बेबायदि हाबाफारिखौ लादोंमोन। खम समनि गेजेरावनो दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय बियो बेसेबांबा गिदिर हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो बेजोंनो जोङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बर' हारिनि अनसायनाय जा बे बागुरुम्बा दोहौखौ हाबाफारिखौ मावफुंसार खालामनो थाखाय आखायाव लानायनि थाखाय जों बिथांखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानैबो साबायखर बावनाय जादों।